जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थादों ज' जालायनायनि मोनसे लामाथिं आगान सुरदों होननानै आं खोनादों बेखौ हेल' रायजोफोर आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलखौ नोंथांमोनहा साबस्क्राइब आरो चेनेलखौ शेयार खालामना होनो दाबाव आरो चेनेलाव सोरबाफोर नोंथांमोना जुदि गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअ'खौ अन्नानै फुरायै नायजोब बेनिखायनो आङो खावलायदों मोनसे ओरैबायदि मेन इम्परटेन्ट टपिक बे मोनसे टपिकनि सायाव आङो नोंथांमोननो बे खोथाखौ आङो शेयार खालामगोन बे खोथानि सायाव दा जाफ्लेबाय थानाय जोंना इउपिपिएल आरो बिपिएफजों जा मोननै जथाय सरकारा लोगो जासिगोन नामा दा बिनि सायाव जोङो खोनासंनानै लानो सेन्ट्रेलनि लाइमोन इउपिपिएलनि जोंना मानगोनां राजु गयारिया मा बुंदों बिनि सायाव जों खोनासंनानै लाग्रोदिनि अब्ला आरो बेनि उनाव जोङो मोनसे एसामिस निउस पर्टेलनिफ्राय जोङो खोनासंगोन अब्ला जोङो बे राजु गयारिनि बुंनायखौ जोङो खोनासंनानै लाग्रोदिनि। हाग्रामा महिलारि सारा बर'नि सासे गिदिर बिथाङा बुंनो थाङोबा रिभलुसनारि बिथाङा सासे गिदिर दैदेनगिरि बिथाङा गावनि जिउखौ दान होनानैबाबो बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदोंमोन। हाग्रामा महिलारि बिथाङा बड' लिबारेसन टाइगार्सखौ दैदेननायजों लोगोसे बर' माहारियारि आफादनि बिथाङा सिनस्रि बायदि हाबा मावबोदोंमोन। दिनै बिथाङा बिटिसिखौ 17 बोसोर बिथाङानो दैदेनदों। बिथांनि दैदेननायाव माखासे मोजां खामानिबो जालांदों। गतिके दिनै बिथाङा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बिपिएफनि बिथाङा आफादगिरि। गतिके आं खोनाबाय थादों जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरि आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा सावरायबाय थादों ज' जालायनायनि मोनसे लामाथिं आगान सुरदों होननानै आं खोनादों बेखौ खोनानानै आं जोबोद रंजानाय मोनदों जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों। जोंनि ओनसोलाव जोङो बर' हारिया मोनसे जोबोद फिसा हारि बे फिसा हारियाव मोनथाम मोनब्रै मोनबा बेबायदि राजखान्थि हान्जा थानाया जोंनि थाखाय माने बियो सास्टेनेबल नङा। बेनि थाखायनो जुदि बिपिएफ आरो इउपिपिएल हान्जाया जयै माने ज' जालायलायनानै जुदि बे ओनसोलनि राजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि समाजखान्थिखौ दैदेनोबा बे ओनसोलनि जौगानायनि हाबाफारिखौ मावोब्ला आं सानो बेयाव जेबो हेंथा थानाय नङा आरो जों बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे गिदिर मोनसे एचिभमेन्ट जागोन गिदिर मोनसे जाफुंसारनाय जागोन। बेनि थाखायनो आं इसोरनाव आर'ज गाबदों दिनैनि दिनाव जे जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ आरो जोंनि प्रमद बर' सार दैदेननाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा गावजों गाव जिरायलायनानै सावरायलायदों ज' जालायनायनि खुस खाबास खालामलायदों। बियो आंनिल' नङा साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजानि मोनसे रंजानायनि खौरां। आं मिजिंथियो बे हाबाफारिया जाफुंगोन आरो जाफुंनायजों जोंहा आद्रा थालांनाय जेफोर हाबाफारिफोर दं जोंनि बर' माहारिनि जोंनि राजखान्थियारि आयदायाव थालांनाय हाबाफारिफोर समाजखान्थि बिथिङाव थालांनाय आयदाफोर थुनलाइनि बिथिङाव थालांनाय आयदाफोर गेलेनाय हारिमु बिथिङाव थालांनाय आयदाफोर हा हु रैखाथि होनाय आरो हारिनि राजखान्थिनि इयुनखौ गोख्रों खालामनाय बे बिथिंखौ जाहाथे गासैबो मावफुंलांजोबनो हायो। फिसा फिसौ सार्थखौ नागारनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जाहाथे गोसो मिलायलायनानै ज' आखाइ हमलायलायनानै जाहाथे खामानि मावलायनो हायो बेखौनो आङो दैदेनगिरिफोरनिसिमबो खावलायहरदों आरो आङो आफा इसोरनाव आर'ज गाबदों। अब्ला थारैनो बिटिआरआव आरो बिटिसिआव गोजोना फैसिगोन नामा? जुदि गोजोना जुदि फैसिगोनब्ला रायजो राजाजों गासैबो खुसि आरो बे खौसे जानायखौनो जोङो नेबाय थानानै दंमोन। अब्ला रायजो राजाया बेबायदिनो बर'नि जे पलिटिकेल लिडारफोरखौ जुदि खौसे जानाय बेबायदि नुयोब्ला जों रायजो राजाया खुसि जागोन आरो गासैबो जोंनि बर'निनो जेन जाथि जनगस्ति बेफोरखौ फोसाबगोन होननानै आसा आरो मिजिं थिदों आरोखि। अब्ला जोंनि इयुन फैनाय समफ्राव सारमोनहा जुदि ज' जायोब्ला जोङो बेखौनो जोबोद खुसि जागोन होननानै मिजिंथिबाय। आरो नोंथांमोना रायजोफोर जे बे बिपिएफ आरो इउपिपिएलजों ज' जागोननि जे खोथा निउस मिडिया पर्टेलनि गेजेरजों खोनागासिनो दङ अब्ला नोंथांमोनहा माबायदि सानो ज' जानायखौ मोजां मोनो ना इयुन गावस्रानायखौ मोजां मोनो? आरो जुदि ज' जानायखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों कमेन्टखौ हरनो दाबाव।